हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय आरो बावहरनाय थाबाय थ' लोगोफोर मा खबर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं जानांगौ ओमफ्राय नै लोगोफोर आंहाबो थिगानो दङ ओमफ्राय नै बे ना अरुणाचल थांनाय भिडिअखौ आंहा दासो आपल'ड होनो होननानै सानबाय आरोना ओमफ्राय नायलांदो लोगोफोर माबायदि बेरायना फैखो जोङो ओमफ्राय मा खालामखो खोन्थिगोन आरोना नोंथांमोननो थ' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नायलाय लोगोफोर बिबारा मासे मोजांथार आङो खावनासो लाबोनो गोसो जालायदोंमोन ना बिबारफोरखौ नुनानै जा मोजां नुखादोंना बिबारफोरखौ जोङो दायो सेरगावआव मोनफैबाय ओमफ्राय रिजर्टआव हाबदों जोङो ओरैनो बेरायनो होननानै हाबदों आरोना थानायाथ' बेयाव थानाय जायाखै जोङो ओमफ्राय बेलेगावसो थाहैदों हमस्टेयावहा ओमफ्राय जों ओरैनो हाबलांदोंमोन आरोना नायनो होननानै I hear for two so. Up and goes. Yeah. Missing. I don't see you going on. Don't after I thought that yes was a gift. I was like, fantastic. No, ask me. I don't know. लोगोफोर आपेलखौ नायनोल' हायो खानो हाया आरोना ओमफ्राय जों मा खालामखो सिरि थाइसे खाखोमानानै लादो ओमफ्राय नायदो आरो नैबे ग्रिन आपेला माने बिसोरनिनो मन्दिर खाथियावनो दंमोन आरोना ओमफ्राय जिबायदि थाइखादों ओमफ्राय रावबो मालिक गैया आरोना ओमफ्राय मा होनो जानोबो जि गोदै गोथाव आपेलाथ' गोथांसो खिन्थु जानोबो हले बिराद गोदै आरोना जों गोसो बायदि खाबाय ओमफ्राय लाबोबायबो आरोना उकेले मिठा হ'ব এইটো জানানে অলপমান মিঠা আছে Person? Oi, Muyoha. Sorry. Hey, don't go there. What are you doing with that? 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 What are you doing with that?
नै लोगोफोर जों थानाय हमस्टे खाथियावबो आपेल दंफां माने जेरावनो मेरावनो आपेल दंफां दङ आरोना बिसोरनियावहा जों थानाय हमस्टेनियावबो दङमोन खाथियावबो दङ जि मोजां मोजां थायना दङ आरो बिबारखौ नायना बिबाराथ' ओरैबायदि मोजां मोजां गोजा आयु नायबोला नायबाय थानो लुगैयो जाबायदि समायना समायना बिबार थिखांनासो लाबोजोबनो लुगैयोहाय आङो बेबायदि बिबार नुबोला जोङो सेरगाव एपोल बागान खाथियावनो थादोंमोन ओमफ्राय फुङाव नायना भिउआ ओरैबायदि नायनो मोजां जि मोजां नुखायोलै एसे गोजाङोबो ओमफ्राय जि मोजांबो नुयो आरोना नायनानै नायलाय जा समायना नुखायो हाजोखौ दायो जों फुंनि ब्रेकफास्टखौ जानानै ओमफ्राय एपोल बागानखौ नायनो थांलायनोसै आरोना जोङो एपोल बागानथाराव थाङाखै आरो साइड साइडनि माबा जायगाफोरखौनो नायग्रोदोंमोन ओमफ्राय दासो जोङो जाखांनानै एपोल बागानाव थांगोन आरोना Hello? नै लोगोफोर दासो एपोल बागानाव मोनफैबाय नायदो नै लोगोफोर जि समायनाखा एपोल बागाना नोंसोरबो सोरबा सोरबाया फैबाय जानांगौ आगोलावनो नायबोला नायबाय थानोसो लुगैयो आरो जि नायनो मोजांखा ना आरोबाव थांबावनोसो लुगैयो लोगोफोर जि मोजांखा सोरबाफोर फैयाखैबा फैदो नायफैदो जि समायनाखा नै ये व्हाइट वाले ये नाशपाती का है Yeah. नै ओरैनो रिल्सनि थाखाय भिडिअ बानायबाय लामाखौ भिउखौ बिराद मोजां नुदोंमोन ना बेनिखाय माने रिल्स बानायबाय आरोना बेयावहा मोननैसो ओमफ्राय बेनि भिडिअखौनो आं बेयावहा होबाय नायलांदो लोगोफोर 뭐 잘지? 뭐지? लोगोफोर आंनि भिडिअ लानाया मोजां जायाखै जानांगौ मानो होनब्ला आङो रिल्सनि थाखायसो ससे ससे भिडिअ बानायदोंमोन आरोना इदि ब्लगाव हगारनाय हिसाबै भिडिअ खालामनाय जायाखैमोन आङो मानो होनबा बै समाव आं बेबायदि ब्लग भिडिअ हगाराखैमोन आरोना जेथिया आं अरुणाचल थांदोंमोन थ' दा बे भिडिअफोरा थानायखाय ओमफ्राय आं सानबाय आरो बेखौनो ब्लग हिसाबै आगारनोसै होननानै थ' नायलांदो लोगोफोर मोजां जायाब्लाबो आंनि भिडिअखौ अननानै
Mojam. Moi একো দেখা নাই দে नै जों दा दिराङावहा किवि बागानाव फैलायबाय नाय लोगोफोर किविया जा मोजां जाना दङ ओमफ्राय मोनाखैमोन आरो ना इयो गोथांसो इनिखाय जोङो मोनबोआसै आरो नाय गोथांखा किविफोरानो मोनाखैमोन दांनाल' फैनो हाबाय लोगोफोर मोनजायासै थाइसेबो Jam mar raha hai? jam mar rahe to Jam mar machli ko nahi de ये जगह में बैंड है मच्छी मारने की वो ब्रिज से लेक दा जोङो दिराङाव दङ सिफ्रामावहा बे मोजांखा भिउआ नायनो सिफ्रामा नायलाय लोगोफोर जा समायनाखा बिराद मोजांथार आरोना ओमफ्राय इयाव फट' लाबाय रिल्स खालामबाय ओमफ्राय फैनोसै आरोना जा Saan? Itu. Bakannya.
ইমান হাল্লা কৰে কিমান লং বা এইয়া দেখা পালে কিমান পালে ঘূৰি থাকিব